हेल' एभरिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो। दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहाय नै दायो आङो फुङावनो ब्लग स्टार्ट खालामबाय। जिहेथु ब्लग बानायनाया खुनु माने गद जाथाराखै आरोना, बे साननैसोआ लोमजानानैबो थाबाय नालाय। ओमफ्रायो दा दिनैहाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं दिनैहाय मा मावगोन दिनै सानसे। दिनैथ' हाजिराबो दङ न'आव, माने मा होनो, मोसौ गलिखौ गोदान खालामनो नागिरदों आरोना। जोंहा एसे बोरायबाय नालाय, ओमफ्राय बाबायाबो खामानि मावफागासिनो। ओमफ्राय दा आङो दुगैबाय, खर' लोबबाय, ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संनांगौ। बिनि सिगांनो साहा फुदुंनानै हैग्रोनो नागिरदों आरोना आङो बिसोरनो, बाबामोननो। स' नोंथांमोना नायलांदो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ जोबजासिम। दायो लोगोफोर, आङो साहा फुदुंना हैग्रोनोसै आरोना। नैबेयाव गाइखेर दङ, न'नि गाइखेर, आं बेखौ सरना लाग्रोनोसै। आङो साहा फुदुंना हैग्रोनोसै आरोना बाबामोननो, आंबो लोंफानोसै। गाथानि लावदुम फिथा लाबोदों आरोना बाबाया दानि फुङाव सगाव थांनायाव। ओमफ्राय दा बे लावदुम फिथा, बाबा लाबोनाय लावदुम फिथाजों गाइखेर साहाजों हैनोसै आङो। दा माने दैज्लां मोनफैथ'यैयावनो गासिबो खामानिखौ मावनानै लायाबा, नङाबा माने मोसौआ खस्थ' मोनगोन ना अखा सेरनायाव थानांबाथाय। ओंखायनोथ' दा माने मोसौ गलिखौ फुरा मोजाङै बानायनो नागिरदों आरोना, मोसौ गलि, बेनिफ्राय दाउ गन्द्रा। बिनि थाखायनो हाजिरा लगायगासिनो, साननै सानथामानो जाबाय दिनैजों। ओमफ्राय दिनैथ' भेलेन्टाइन डेबो जाहैबाय। सोर सोर माने सोर सोरनो मा मा गिफ्ट होलायखो आंनोबो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आंनि लोगोफोराबो आरो जायफोर नायगासिनो दङ बयबो खोन्थाहरबानो जाबाय आरोना। आंहाथ' जेबो भेलेन्टाइन माबा टाइम जेबो गैया, दिनैहाय ओंखाम ओंख्रि संनायनि टाइमसो आरोना। मानो होनबा हासबेन्डआबो एकदम खामानियाव बिजि, बयबो खामानियाव बिजि, बाबायाबो हाजिराजों खामानियाव न'नि खामानियाव बिजि, ओमफ्राय आंहाबो ओंखाम ओंख्रि संनायाव। सिगाङावलाय भेलेन्टाइन डेफोराव बेरायनो लांदोंमोन आरो हासबेन्डआ गुवाहाटिफोरावबो। ओमफ्राय दा माने संसार जाबाय आरो मा होनो, थाखा फैसाबो बिदिनो बुहुत नांगौ जानानै फैबाय नालाय लोगोफोर, ओंखायनो माने भेलेन्टाइन डेआ न'आवनो जानाय लोंनायजोंनो खालामसिगोन आं, निरामिसजोंनो। मंगलबार नङाबाथाय माबा मोनसे जागौमोन, खिन्थु मंगलबाराव जोंहा निरामिससो जायो नालाय। लावदुम फिथा गाइखेर साहा, लावदुम फिथा गाइखेर साहा। अ बाजारनि। मानि मुनि लाबोदो नामा बायनानै? हा सायनाय एवनि आङो गोथावनो, मटर होनानै, आलु होनानै। मैयाना गोथाव जादोंमोन ना? औ, मोजां मोजां गैया। बादाम होनानै, मटर होनानै। जालाय। एसे जाबाव। लाइ मैगं नांगौ। नोंसा नोंसाना लाइ मैगं न'आवनो दं। साहाखौ लखबफिनना दोनलायबाय आं गुसु जागोन होननानै। नै ओइनो फिथाइयाबो सायाबो नोंनिया गुसु जालायबाय। दायो लोगोफोर, सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामनोसै आरोना। दिनैहायथ' मंगलबार नालाय। दिनै आङो दालि संगोन, बिनिफ्राय नै बेयाव मैखुन दङ। नै मैयानो लाबोनायमोन बियो, मैया जायासै जोंहा। नै मैखुन बिराद टेस्टि, बियो जाबायानो थायो जोंहा गेजेर गेजेर, आरो मंगलबारबाथ' थाखायोआनो। बिथिंजा नैबे फान्थावा जाहैबाय मादै मोनानि फान्थाव आरोना। मादै मोना थायदो एसे बुरजायैनो, ओमफ्राय जानो आन्था लाबोदों जोंहानो एसे। बिराद गोथाव न'नि फान्थाव नालाय। ओमफ्राय फान्थावखौ गाव गोजा एवनोसै आङो फ्राय, बिनिफ्राय मटर आलु मानिमुनि फ्राय एवनोसै मोनसे, ओमफ्राय मैखुनखौ ओरैनो एसे एसे बानलु एसे ज्रो ज्रो होनानै मैखुनखौ एवनोसै आरोना, सामब्राम बुरजा होनानै। बे जाहैबाय मैखुन। ओमफ्राय मैखुनावथ' सामब्राम नांगोन नालाय एसे बुरजायैनो, ओमफ्राय आङो दरब्रै लेमनानै लाबाय आरोना सामब्राम। ओमफ्राय आङो बे मैखुनखौ दसे सोमना दोनथ'नांसिगोन बेयावनो। ओमफ्राय बिथिं नै फान्थावखौबो फ्राय एवनो थाखाय हानानै लाखाबाय। दा आं बेफोर गासिखौबो सुनानै लायजोबग्रोनोसै। ओमफ्राय मानिमुनिखौ सायगासिनो, जाथ'वाखै मानिमुनिया। मानिमुनि गेदेरबो फिसाबो ना, सायखांथ'वाखैनो, सायगासिनो। दायो लोगोफोर, आङो मटरखौजों आलुखौजों एवनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। मटरजों आलुजों आथा मोननायनि उनावसो आङो मानिमुनिखौ बेयाव हरगोन आरोना। सामब्राम बानलु हानानै लाबाय, थावा दुंग्रोथोंसै। बांसिनानो मानिमुनि आलु मटर बिदि एवबाथाय गासिखौबो ज' हरना एवखायो, खिन्थु दिनैहाय बाबाया खोन्थानायखाय माने मटरजों आलुजों एवनानै लाग्रो, बिनि उनावसो माने मटरजों आलुजों मोनहां मोनहां जानायनि उनावसो मानिमुनिखौ हो होननानै बुंनायखाय आं दिनैहाय एसे बेलेग ट्राइ खालामदों आरोना। मोनहोग्रोनोसै बेखौ एसे मोजाङै। दा लोगोफोर, मानिमुनिखौ हरनोसै आरोना मटर आलु भाजा एवनायाव। दायो लोगोफोर, जोंहा माने गासिबो मोनजोब्बाय आरोना, ओंखाम ओंख्रै भाजा गासिबो मोनजोब्बाय। दा आङो फुरा जगार बानायजोबना दोननोसै आरोना, फारसेनिफ्राय जानोल' नांनाय बायदि, माने जानोल' हानाय बायदि गासिखौबो जगार बानायजोबनोसै। गासिबो मोनजोब्बाय। नै बेनो जाहैबाय मैखुना, एकदम एसेल' जाबाय आरोना। नैबेयो फान्थाव फ्राय। ओमफ्राय नैबेयो मानिमुनि आलु मटर भाजा। ओमफ्राय नैबेथिंजा बेयो दालि ओंख्रि, नै दुन्दिया फरा होनानै दालि जुल संबाय आरोना। माबार फै, ओंखामा नै गुसु जायो। आं दै गुदुं लायनि। दैया गुसु लोंनाङा दै, नै गुदुं फुदुंबाय आङो। एकदमबारे देहाफोरानो मोजां नङा, गगा मोननाय गुजुनाय। दिनै भेलेन्टाइन डेआव आंना ओंखाम ओंख्रि संनाय दे। बेयाव जफैदों आंहा, आङो लाबोबाय र'। र' आं थाबायनानै र' इदि इथंगायाव दङबाथाय आं इखौ ओइ बायदि मोननायखौ जों एलाय मानिमुनिया बरिया जादो। आङो मा होनो मटरखौजो आलुखौजो एवग्रोदो, इनि उनावसो मानिमुनिखौ हरदो। मोजां जादोथ' आं साखिनायदोंमोन। दंबावो दे न'आव मानिमुनिया। फान्थाव भाजाखौ एसे एसे होनि महा लानि। इखौ इयावनो होनो नामा महा? आं बाथोन देलायासै बानानै बादुलि नालाय आथुर जाबायना आंहाबो भिडिअ एडिटिं बानायनांगौ। आरो नों स्राबखौ लाबोगोन ना लाबा? हरना हरनानै आंबो जानोसै। दै गुदुं थिख्लियालाय फिसाया? गरम पानी खाओ, ठंडा बटल। महाया दै गुदुं लोंगोन ना गुसु लोंगोन? गुदुङानो होदो, आङो गुदुं लों। बोथोरफोरा बया। आं ओंखाम लायनि र'। गोथाव जादोंना जायाखै? गोखै जागोन। हो? गोखै जागोन। गोखै जागोन। गोमोनानो जागोन खोमालै, गोथां जानो फैया। जाबाय, दोनलाय एसे होगोन बेखिनिखौ। ना। नङा। महानो एसे होनि। जानानै जादों दालिया, जादों जादों। दालिया जोंनो मानि मुनि नांला ना भाजा। बे फान्थावखौ जायाबा गारनाङा, नों दानो आखाइ सुसोमगोन, आं जागोन ना नों जायाबा। दायो जोंहा बयबो ओंखाम आरि जाखांजोब्बाय। ओमफ्रायो दा आंजों आइजोंल'सै आरोना, बयबो जाखांजोब्बाय। बैग्रि हानायनो नागिरदों आङो। बैग्रिखौ माने हानना लायनानै आङो माने फोराननानै ओमफ्राय आसार बानायनो गोसोखांदों आङो। माने दा बानायना दोनबासो जों जेथिया बैग्रिनि सिजेन गैया बे समाव माने जानो मोनगोन आरोना, जानो हागोन। ओंखायनो माने आङो पुरा गुरु मेथाइ सेथाइ होनानै बयामाव सोना दोनगोन आरोना। दा हानना लायनोसै आङो, ओंखाम जाखांनानै थांनो सोलाबोना सोलाबा थांनो सानदों आङो। ओमफ्राय दा आङो ओंखामखौ जाना लाग्रोनोसै आरोना, ओंखामखौ जाना लाग्रोनोसै आरो गुसु जाबा गोथाव मोनजायाना। मैखुना बिराद गोथाव जादों। दायो ओंखाम जाखांबाय। दा आङो सि लायनो थांनोसै फोथाराव, पुरा गोलैजोबना दं खोमा। सान्दुं दुंबाबो माने बार बारगासिनो ना, इनि थाखायनो गोलैजोब्बाय आंना जि सुनाया। मोनसे बाथ्रा सोंनि आं। दिनैनि दिनखौ माने नोंसोर मिथियोना मिथियामोन आगोल माने दिनैनि दिनाव माने सेंग्रा सिख्लाफोरा जे गलाब फुल होलायो, बेरायनो थाङो। दिनैनि दिनखौ 14 फेब्रुवारिखौ मा होनो, भेलेन्टाइन डे होननानै बुङो दिनैनि दिनखौ। आंखौबोथ' जथ'ना ओइ एबारनि नङा, ओइ थांनाय बोसोराव बेरायनो लांलायदोंमोन ना। ओमफ्राय नोंसोरनि दिनाव आगोल नोंसोर हाबा जायियाव बा हाबा जाखांनानै नोंसोरनि दिनाव भेलेन्टाइन डे होनबा नोंसोर मिथियोना मिथियामोन? हिसाबानो थायासै बेयाव। एख' मिथिया होमबा? भेलेन्टाइन डेआ मा बुस्थु मिथिया होमबा? गोरों टाइमाव गोरों गोराफोरा मिथिखायोमोन खोमा, जोंफ्रा आरो मा मोना मिथियामोन आरोना। खाथा न' सिङाव मावना जानाय। औ, ओंखाम संनाय जानाय होनलाय। ओमफ्राय मा मोना मिथियामोन आरोना। बेखौनो सोंनो होननानै आङो माखौ लेंहरदों आरो भिडिअआव जे आं फटनो गोसोआव फैदों आरो। आगोल माने आं खुनु दिन सोंफेराखै आरोना, दिनै फार्स्ट टाइम सोंदों आङो। माने भेलेन्टाइन डेखौ मिथियोना मिथियामोन होननानै, खिन्थु मिथियामोननो मा मोना मिथियामोन। दिनैनि दिनाव बेरायो, गलाब फुल होलायो हाबा जानायफोराबो आरो गोसथोलायनायफोराबो। आं माखौ सोंनो होननानै माने सोंबाय आरो थोरसि खुरै सुखांनायनि उनाव, खामानियाथ' जोबजोब्बाय नालाय। ओमफ्राय भेलेन्टाइन डेआ हासबेन्ड वाइफ बा गावनि मोजां मोनलायनायजोंल' जाया आरोना, बिमा बिफाफोरनोबो गिफ्ट होनो हायो बा आंनि साननायाव आरोना। नोंथांमोनहा होलायोना होलाया मिथिया। ओमफ्राय आंबोथ' होफेराखै बेबायदि मा मोननो गिफ्ट भेलेन्टाइन डेफोराव। भेलेन्टाइन डेआव आं खुनु दिन दिनैसिमहालागै होफेराखै आरोना। ओमफ्राय आं माबा मोनसे होनो नागिरदों मा होनो, दिनै मा होगोन दे गेस खालाम। दासो मिथिगोन, आं मा मिथिगोन? नुवा खोनायाबा बोरै बुंनो? दिनैनि दिनाव बयबो जि बुस्थुखौ होलायो बेखौनो आंबो नोंनो होनोसै दिनै। मा होगोन नोंलाय? मा होगोन? गलाब बिबारखौ होनोसै बिमानाव। नों नागिरदो नामा बबेयाव दोनदो होननानै? टेन। ए, आंलाय बेयाव लानानै मा बेरायनो थांगोन बेलाय? गोसोआव दोनबाय था, आं होनाय होनना गोसोआव थागोन ना होमबाना। नै। भेलेन्टाइन डेनि मानोनो होबाय आं गलाब बिबार। गोजोननाय थाबाय, नै फिसानिफ्राय गलाब बिबार मोनबाय। होमबा हासबेन्डफोरनो बा माबानोल' होयो नामा? बिमानोबो होजायो आरोना आंनि साननायाव। ओमफ्राय ओंखायनो आं दिनै भेलेन्टाइन डेआव आंनि हासबेन्डआथ' बिराद बिजि, ओंखायनो आं मानोनो होबाय आरो गलाब बिबार। आं खोन्थाबाय आरो भेलेन्टाइन डेआ मा मानो माया माने प्रसाद होनो नागिरदों आरोना दिनै मंगलबार। ओमफ्राय बेनिखायनो गुफुर ड्रेस गाननानै लादों। ओमफ्राय माथ्र गानखाबाय आं। माथ्र नै बेखौल' लादेरना होबाय आरो माया भिडिअ लानायखाय। आंबो दुगैफिननांसिगोन, थोरसि thank you. सुबायना। गोजोननाय थाबाय फिसानिफ्राय। आङो दिनैनि खानाय गबाय। खर' लोबदोंमोन। खर' लोबदों नालाय आङो। आंबो दहाय फुङाव लोबदों। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै। Thank you so माच बयनिसिमबो। हेपि भेलेन्टाइन डे बयनिसिमबो। बाय बाय।